हेलो फ्रेंड्स, बरायबाय माय बर' टेक चेनेलनि गेजेरजों नोंथांमोनखौ बयखौबो आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ। जोङो दायो मोनसे टपिकआव फैदों एबा बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना मोनसे टपिक शेयार खालामनो सानदों, जाय नोंथांमोना अमृत वृक्ष आन्दलन बेनि बागै नोंथांमोना एप्लाइ खालामखांबाय एबा रेजिस्टार खालामखांनायनि उनाव फैयै गोबां खस्थ' खालामनायनि गेजेरजों नोंथांमोना मा खालामबाय, प्लेन्टेसन प्रग्रामाव एबा पार्टिसिपेट खालामखांबाय, नोंथांमोना गायखांबाय। दानिया नोंथांमोनहा बेहाय नुनो मोनदोंमोन रेजिस्टार खालामनायनि सिगाङावनो फांसेयाव 100 रां हिसाबै बेनिफ्राय आरोबाव 10,000 नोंथांमोना मोननो हागोन होननानै। नाथाय बेवहाय जोङो सोर मोननो हागोन आरो सोर मोननो हाया, एक्सेप्ट अर रिजेक्ट, बेनि बागै जों बेहाय मिथिनानै लागोन। बेनिखायनो भिडिअखौ जोबजासिम नायलांदो नोंथांमोना, बेखौ स्किप खालामनो नाङा, जाहाथे बुजिनानै मोनो एबा नोंथांनि डाउटखौ क्लियार खालामनानै लानो हानाय जायो। जोङो माने बेवहाय टार्म्स एन्ड कन्डिसन नुदोंमोन एबा क्राइटेरियाफोरबो मोननो हादोंमोन जे 100 रांखौ मोननो नोंथाङा लुबैयो एबा लुबैया, येस अर न' बिदि मोनसे अपसन जों मोननो हादोंमोन, नङा होमबा? 100 रां बेफोरबायदि बे अपसनखौ जों मोनदोंमोन, जाय नोंथांमोना बेखौ येस होदों आरो नोंथांमोना मोननो हागोन। आरो मोनसे क्राइटेरिया दंबावोमोन जे नोंथाङा नोंथांनि एकाउन्टजों आधार कार्ड लिंक खालामनाय जाथारनांगोन होननानै, मास्ट बि। आरो जोङो आइडेन्टिफिकेसन हिसाबै नोंथाङा टिक मार्क खालामनायाव जेरैहाय आधार कार्ड, पेन कार्ड, भटार कार्ड गोबां नोंथाङा नुनो मोन्दोंमोन एबा लाइसेन्सबो नोंथाङा मोन्दोंमोन, नङा होमबा? जायखिजाया नोंथाङा मोनसे अपसनखौ सेलेक्ट खालामनो हायोमोन। नाथाय आधार कार्डखौ जों होनाया मोजां, मानो होनोब्ला जों आधार कार्डनि गेजेरजोंनो जोङो बेंक एकाउन्टनि लिंकखौ जों लानो गोनांखा, जेराव जोङो आइडेन्टिफिकेसन नोंथांनि एबा आइडेन्टिटि कार्डखौबो आधार कार्डखौ लानो हायोबा मोजां मोनो आरोना। आरो बेजों लोगोसे एकाउन्टजों लिंक खालामनानै लानो गोनांमोन एबा एकाउन्टजों आधार कार्ड लिंक थाखानायासो नोंथांनि थाखाय साफिसियेन्टमोन। बेनि थाखायनो नोंथांनि 100 रां हाबनाय एबा हाबैनि खोथाया बेनि गेजेराव फैगोन आरो। जाय नोंथांमोननि एकाउन्टआ क्लियार आधार कार्डजों, नङा होमबा? आधार कार्डजों क्लियार, नोंथांमोना मोनगोन 100% 100 रुपिसजों लोगोसे नोंथांनि मोननांगौ जेरै 10,000नि खोथा दंमोन, बैफोरखौ मोनगोन। आरो जै 100आ नोंथांनि एकाउन्टआव हाबबाय, नोंथाङा मोनबाय थानांगौ उनावबो। जाय नोंथांमोना 100 रुपिसखौ मोननांगौ समाव मोना एबा हाबा, अब्ला नोंथांमोना बेवहाय मोनाबो जानो हागौ आरोना। नोंथांमोननि एकाउन्टनि सायावसो बेवहाय सोनारगोन। आरो नोंथांमोना रेजिस्टार खालामनायनि गेजेराव क्राइटेरिया बायदियै जा आपडेट होनायखौ नोंथांमोना लानानै साबमिट खालामनो हादोंमोनब्ला 100% साक्सेसफुलबा नोंथांमोना बेहाय मोननो हागोन आरोना। बेनिफ्राय नोंथांमोना बोसोर सार्भे जागोन एबा नोंथांमोना आपल'ड होनांगौ माखासे सम मोनगोन। बेनिखायनो नोंथांमोननि रेजिस्टार नाम्बारखौ खोमानानै लानो नाङा, जेराव जायजों नोंथांमोना लगइन खालामगोन। बेनिखायनो नोंथांमोना खेबनानै आपल'ड होनांगोन नोंथांनि प्रफाइलाव। अब्ला नोंथांमोना बेफोरखौ बोसोरै नोंथांमोना आपडेट होबाय थानो हायोबा एमाउन्टखौ मोनलांबाय थागोन, एमाउन्टआ देरलांबाय थागोन होननानै बुंदों। बेवहाय 2 इयार्सजों नोंथांमोना 200 एबा 300 मोनगोन होननानै बुंदोंमोन। बेफोरखौ नोंथांमोना मोनलाङो। आरो जोबथारनायाव नोंथांमोना नोंथांनि गायनाय बिफांखौ मिसुइट जायो जेब्ला नोंथाङा फाननानै लानायनिबो नोंथाङा खाबु दङ। दायो अब्ला नोंथांमोना मिथिनो हाबाय, जाय क्लियार बे एकाउन्टआ गिनो नाङा। आरो नोंथांमोना एकाउन्टआव आधार कार्ड लिंक खालामाखैब्ला, एकाउन्ट नाम्बारखौ नोंथांमोना होखाबायब्ला, दानो नोंथांमोना आधार कार्डखौ लिंक खालामनानै लानो हागोन। दायो नोंथांमोना कनफिउज जानो हागौ, नङा होमबा? कनफिउज जानो हागौ, 100 रुपिसखौ सोरबा मोनबाय नामा एबा आंल' मोनाखै नामा? बिदि नङा लोगोफोर, बेखौ मोनथ'खायाखै, रावनिबो एकाउन्टआव दानो हाबथ'वाखै। बियो हाबगोन मोनसे समाव एबा बे अफिसियेल साइटनि सिङावनो माब्लाबा मोनसे आपडेटबो फैबावनो हागौ लोगोफोर। अब्ला लोगोफोर, भिडिअ'आ बेखिनियानोसैमोन। नोंथांमोननि डाउटआ जानो हागौ खारबाय एबा नोंथांमोना एसेब्लाबो हमनानै मोनबाय आरोखि ना। बिदिबा लोगोफोर, बाय बाय, थेंक इउ फर वाचिं।